सोर सुक्ति खालामनायनि उनाव दान्दिसे सम जों सुक्तिखौ इमप्लिमेन्ट खालामनांगौनि थाखाय एबा गासै दफाखौ मावफुंजोबनांगौनि मोनसे मान आरो सन्मान आन्दोलनकारिफोरखौ मान होनाय सन्मान होनानै दिनै बे सुक्तिखौ मावफुंनांगौनि थाखाय दुलाय बर' फरायसा आफादा जों थांखि लानाय बादियै जोंनि आलादा रायजो बिनायनि सोमावसारनायखौ जों दोनथ'नाय जादों। नाथाय दिनै जाय संगठन जाय आफादफ्रा दिनै राजनितिनि मोनसे बुद्धि आरो राजनितिनि मोनसे कौशलजों बिथांमोनहा बिटिआर गोरोबथाखौ नासयनानै नेवसिनानै बड'लेण्ड दाबिनायनि मोनसे बाथ्रा लाबोदों आरो बिथांमोना बेबादि समाव दिनै बिएसि जानायनि उनावबो बै समाव लोगो लोगो रावबो बेखौ हेंथा खालामाखै, बेखौ फालिदों, बेखौ फोलिदों। बिनि उनावसो 96आव आन्दोलन जाफिनदोंब्लाबो 2003आवसो बेखौ डिनाउन्स खालामनानै बिटिसि गोरोबथा जादों आरो 6 सिडुलाव मोनसे काउन्सिल एस्टाब्लिश जादों। बिटिसि गोरोबथाया काउन्सिल एस्टाब्लिश खालामबाय 6 सिडुलाव। बिनि सिङावनो 6 सिडुलनि गोहोखौ फेहेरनांगौनि थाखाय बिटिआर गोरोबथा जाबाय आरो बेबो आन्दोलनकारि एनडिएफबि अस्त्रखौ लानानै आन्दोलन खालामनाय मोनब्रै हानजाया बेयाव सागान होनानै दिनै बेखिनि मोनसे एफाबां गिदिर जाय समाव आन्दोलनकारि गासैबो ज' जानानै बे मोनसे थामथि गोरोबथा खालामनायनि उनाव बिथांमोनहा जोंनि जे मावफुंजोबनायनि थाखाय जि सम लानांगौ बे समखौ बिथांमोनहा नेवसिनानै एकर्डखौ नासयनानै दैदेनगिरिफोरखौ नेवसिनानै बिथांमोनहा गावबा गावनि सार्थआव दिनै माखासे दैदेनगिरिफ्रा माबा मोनसे आफाद दानानै बिथांमोनहा आलादा रायजो दाबिफिननांगौ होननानै बिथांमोना आवाज दिखांदों। दा दिनैनि समाव बेसेबां गनायजाथाव दिनैनि राजनितिनि खैसारियाव राजनितिनि थासारियाव जों नुयो जे मोनसे गोरोबथाखौ जों मान होनानै थांनांगौ दान्दिसे सम आरो बेखौ मावफुंजोबनांगौ। दा दिनै बेखौ नोजोर बोनानैनो जों मिजिंथियो जे जाय बिथांमोना बिनि सिन्थाधारा खालामदों, जायफ्रा दिनै बे बड'लेण्ड सोमावसारनायनि आवाज होनो थाखाय सोरबा दिल्ली दावबायलांदों, दिनै बिथांमोनखौ जों सोंगोन जे नोंथांमोनहा जाय दैदेनगिरिफोरजों दैदेननाय समाव बिटिसि सरकार सालायनाय समाव आगे पिछे थानानै दल संगठनाव थानानै बिथांमोननि राजखान्थि दलजों आफाद दानानै थानानै बै समाव जोंनि बड'लेण्ड दाबिनाय समाव नोंथांमोनहा जोंनि राजा लामा होबथेनो थांनाय गामिनि मानसिफोरखौ नोंथांमोनहा होबथादोंमोन। आरोबाव नोंथांमोनहा रायजो राजानि गारि मटर थांनायफोरखौबो नोंथांमोना होबथादोंमोन आरो दिनै गिदिर गिदिर रावजों एबसुनि सोमावसारनायखौ नोंथांमोना सोंखारिदोंमोन आरो दिनै बे सोंखारिनाय माखासे दैदेनगिरि आरो ओरैबायदि माखासे दैदेनगिरि दं बिथांमोना जायफ्रा माने ओरैबायदि सियाल बुद्धिजों दिनै बिथांमोनहा गावस्रा जेबो राजनिति पजिसन गैयैखाय दिनै जाय सरकाराव फैदों बोरैबायदि अपज खालायनांगौ बिथांमोनहा दिनै बड'लेण्ड रावखौ बड'लेण्ड सोदोबखौ लानानै बिथांमोनहा खेंस्लायै मुगैथाव भाबै बिथांमोना दिनै लामायाव ओंखारबोदों आरो रायजो दाबिनो ओंखारबोदों। जा दिनै जोङो नाम लानो गोसो गैया, बिथांमोना बिराद गिदिर जोंनि दैदेनगिरि, नाथाय बिथांमोना पार्लामेन्ट रिप्रेजेन्टेटिभ जालांबाय, सोरबाया राजनिति दलनि गिदिर दैदेनगिरि जानानै थाबोबाय आरो 17 बोसोर बिटिसि सरकार सालायनायाव बिथांमोना आरामै बड'लेण्ड दाबिनाय समाव एबसुनि सोमावसारनायाव एनडिएफबिनि सोमावसारनायाव बिथांमोना सोंखारिदोंमोन आरो दिनै बिथांमोना फिन जाय दैदेनगिरिफ्रा आन्दोलन खालामनानै सरकार खालामदों बिथांमोना बे दैदेनगिरिफोरखौ सोंखारिनानै उल्थायै बड'लेण्ड बिनो थांदों। दा नंखायनो दिनै बेखौ जोङो नोजोर बोना नुहुरो जे बिथांमोना राजनितिनि मोनसे खैसारिखौ नोजोर बोनानै दिनै बेबादि मोनसे षड़यन्त्र खालामदों आरो दिनै जों मिथिगौ भारत सरकाराव बेबादि दिनैसिम गोदान रायजो सोरजिनायनि पलिसि गैथ'वा। आरोबाव जोंनि बिटिआर गोरोबथाखौ बिथांमोना माने डिनाउन्स खालामनो बा बेखौ नासयनो थाखाय दिनै बिथांमोना बेबायदि राहा लामा लादों। दा नंखायनो बिथांमोननि खुगानिफ्राय बिराद गिथावथाव बाथ्रा ओंखारो। जाय दैदेनगिरिफ्रा सनितपुर बिश्वनाथखौ मोनसे इउनाइटेड एरियायाव लांनो हायाखै, जाय दैदेनगिरिफ्रा बिएसिआव सनितपुर बिश्वनाथखौ जेबो रायखाङाखै, जाय दैदेनगिरिफ्रा बिटिसिआव सनितपुर बिश्वनाथनि बाथ्रा रायखाङाखै, बिथांमोना मोनसेबो प्रभिजन दोनाखै, सोदेरनो मोननायनिबो सुबिदा दोनाखै, अल्टारेसन सोदोबबो लाबोआखै, अल्टारेसन अफ बाउन्डारिनि सोदोबबो बिथांमोना लाबोनो हायाखै आरो दिनै बिथांमोनानो 6 सिडुलनि प्रभिजनजों एरिया बारायनो थांनायखौ होबथानो थाखाय बिथांमोना बेबादि आन्दोलन खालामगासिनो दं। दा बिनिखायनो जों दुलाय बर' फरायसा आफादा बिथांमोननि बेबादि राजनिति माने प्रलबननि जे मोनसे दाबि दैखांनाय दानि समाव जों बेखौ खुनुदिन मदद खालामनो हाया। आरोबाव बिथांमोननि जे नेचार बे मुभमेन्टनि नेचारा दिनैनि समाव गनायजाथाव नङा। दा बिनिखायनो जोंहा रायजोनि जे जेनुइन माखासे इसुस दङ बेखौ लानानै जों दान्दिसे बिटिआर गोरोबथाखौ इमप्लिमेन्ट खालामनो थाखाय दुलाय बर' फरायसा आफादा जों खामानि मावगासिनो दं।